आजिखालिलाय इउटुबारफ्रा बिदिनो होखासै आरोना एकथा जालायलायबाय खस्था गाज्रि सान्दुं गोसाथारनै बरिया जासिगोन दा नोगोरनो जासुला नोगोर मोजां मोननो हागोन ना हाया मोजां लिरो दे हाय लोगोफोर गुड मर्निं खुलुमबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय स' लोगोफोर दिनै मर्निंआवनो सिखांनानै ओंख्रि संगासिनो दं आं मानो होनब्ला नोंथांमोनाबो मिथिखायोना दिनै मा दिनै सनालिनि एग्जाम दं आरोना दिनैनिफ्राय ओमफ्राय मैया मोनायाव मा जाखो ओंख्रि मोननाय लोगो लोगोनो गेसआबो जोबनानै होबायब्रा एकदमबारैनो ओमफ्राय दिनैनिफ्रायथ' एग्जाम दं उपाय गैया आरोना फुङावनो सिखांनानैहाय संबाय आङो अरावनो हाखु दाखु ओमफ्राय एफा फुङावथ' गेस होफैयाना दा बिहरनोसै ओमफ्राय दा खयथायाव लाबोयो मिथिला आरोना स' बिदिनो 12टा 1टा गाहाम जायो नालाय ओमफ्राय बेनाबो एग्जामा थाब जोबगोन बेनिखायनो फैनानै ओमफ्राय संफैनो हाखु दाखु जायोना गेस गैयाना औ र' स' आं सनालिखौ लेखा फरायदों ना लिरखांबायना नायनोसै आङो स' दिनैनि ब्लगखौ नायलांबाय थादो होमबा लोगोफोर गेसावसो दालि रुगासिनो आरोना आङो गेसावलायनो अराव संगासिनो दङ दालि A few moments later. दानिखौ स्कुलाव दोनलांनो फैबाय आरोना ओमफ्राय मा होनो टपिकखौ गानहासै नानैनो मानोना सान्दुं ओंखारखाबाय आरो गोलोमसैना दानिया खुखायोसो बेखायनो गानहासै ओमफ्राय गेजेरावहाय नायनो भुटान रायजादों बे थाब ओंखारैनि न'निफ्राय आंजों मा एग्जाम लोगोफोर थगाय थादो होमबा जोंजों लोगोसे स्कुलसिम दिनै जाय मेथ्स आरो मेथामेटिक्स थाखाजोब्बाय जोंना आसोला दा गावसोर बायदि लिरो लिरनो हागोन ना हाया मोजां लिरो दे सोजोब्बायना गासिबो केकबो के जानायखौसो सिगां आरोना स' थगाय थादो होमबा लोगोफोरजों लोगोसे नै गोबाव जाबायमोन आरोना बे लामाजों फैया दिनैसो फैलायबाय माला हाजोब्बाय नै माला बानायखांजोब्बायानो गैलानो कमप्लिट जाबाय पाइपआनो बेयाव दोनजोब्बाय ओमफ्राय बे टट'आ बेयाव थानानै लामायानो ओमफ्राय मा जाखो बेयाव मानो लाखिबावखो गारि फैबायमोन ना सालायनो रोङा ना मानो जाखो लाखिबावसो फाला मेन्टेलसो ड्राइभारानो सालायनो रोङादां कारखौनो आंहासो दाख्लै मोनायावनि सिमाङाव जि कार सालायनो सिमां नुदों नोंजोंलाय मानो रावजों मोनबाबो हारसिंसो सालायदों आंहा नैबे जायगायाव जों फटक लाफैखांबाय आरोना आंनो रिल्सआवबो नुखांखाबाय खोमा बिथांमोनहा औ माने जखन फटक लाफैदोंमोन बे समाव आङो ब्लग बानायामोन नालाय बेयाव नुवासै आरोना बोसोरसे सिगाङावनो न' गोदान नुगासिनो मालाय दंना बिबारानो एसे मोजां बारदों पुष्पानो जाबाय B.Ed कलेज मोनबाय B.Ed कलेज B.Ed कलेजलै B.Ed कलेजलै मा होननाय गान जादों बेयो दा सनालि मा गान जादों होनदां मा गान जादों आंनालाय ओमफ्राय बेजों मानो फैखो बेजों थांबानो जायोमोन ना दे सनालि स्कुलाव लांनानै बेजों हाबदो रायलांनोसो फैगोन जाबाय स्कुल लायदै लांला स्कुल लांला नै जोंबासो फैबाय आरो आयदै स्कुल थांला नै सनालि दाना सेस हा गोदान लामा बियो स्कुलनि लामा एखेखा बैजोंबाबो ओरै गिदिंनाय बेजोंबाबो ओरै गिदिंनाय बाट बैजों लामाया गाज्रिसिन बेजों मोजां आरोना बेयावबो स्कुल दङ बेयावबो स्कुल दङ स्कुल मोनथारनोसै बेल होला ओमफ्राय बुंनानै बेल होग्रायाबो होखाया थाबायग्रायाबो माबाखाया मिलायखादों सानैजों चल स्कुल मोनफैबाय नै नानिखौ स्कुलाव हगार हरबाय ओमफ्राय बिनिफ्राय आंबो बाजाराव
बेयावहाय बेदर लायसै आरोना स' लोगोफोर दखानावसो जोङो माबा रुटि जानो हाबबाय आरोना ओमफ्राय दा रुटि जानो मोजां मोनो नालाय ओमफ्राय आंबो मोनसे जाफानोसै गेस्टिकनि मुलि जादोंना आङो ओमफ्राय ओंखाम उखैदों आरोना गेस्टिक मुलि जानायखायनो स' बेदरखौ लाबाय ओमफ्राय रुटि जानोसै ओमफ्राय बोराया गारि मबिल माबानो हैनो नागिरदों आरोना चेक खालामहैनो एसे माबा देखायगासिनो दं बाइकआवहाय बेखायनो देखायहैनो नागिरदों स' बेखौनो सानदोंमोन आं थालांसै गाव बानायनानै दा लांफैफिनथोंसै होननानै मा जायो नायनोसै र' रुटिखौ जाना लाग्रोसै माने गुसु मोनदों आं मैया मोनानिफ्रायनो माबा थान्दा थान्दा बोरैबा लोमजानो ओंखारनाय एसे जाना लाग्रोसै र' सफैथ'वाखै दाबो जिनिसानो नोंलाय गुगुनि दखान गैया फिसा सावग्राफ्रा गैया दासान्दि सावफैयाखै गुगुनि मोनलाबायनो नागिरालै रुटि आरो थरखा आरोना बरिया जासिगोन दा नोगोरनो जास्ला नोगोर मोजां मोनो आरोना बे रुटि जानो मानोबा रुटि गोरानखौहाय रुटि गोरान जानो मोजां मोनो स' जाना लानोसै दादा आं ससजोंसो जागोनलै एसे जागोन र' आं मानोबा मोजां मोनो जानो जा गोथाव गोथावसो जानो लुबैदों बिदि रुटिखौ जानो मोजां मोनो थरखा एसे दाख्लैनिफ्राय थरखा जानो रोंबाय थादोंमोन आरोना ओमफ्राय आङो संनानै होआखै ओमफ्राय जा मस्ला मस्लि नांगौना मालाबा संना जागोन होननानै सङासै आरोना आंबो संनो रोङो बिराद गोथाव सङो आं गोथाव संना सङा आंनो खोन्थालाय हेभि सङो ना ओमफ्राय आं बायो आरोना मानसिया खिन्थु अलसिया जा गोथाव जादों संनो पारफेक्ट जोब पारफेक्ट खालै गोथाव जादों होनहरब्रा गोथाव जादों होनहरब्रा बेखौ पूरा तड़का तो बहुत टेस्टी है लबन गिलाबो माने सब पारफेक्ट हइसे आरोना आंनि रायलायनायखौनो बाङालिल' रायलायग्रा माने भारायाव बाङालि गोजा नालाय ओमफ्राय दाख्लैबो आंखौ दखानाव सोंबाय आरो दखानदारा नों बाङालि नामा होननानै ओमफ्राय दाख्लै जों कुसुगाव थांदोंमोन ना पुलिस थानायाव बेयावबो सोंदों आरोना बाङालि नामा बाङालिजों हाबा जादों नामा होननानै ओमफ्राय नङा आं बर'सो होनबाय आरोना ओमफ्राय रायलायनाया बाङालि नालाय ओंखायनो आरोना बेखायनो सोंजायो ओमफ्राय माथो खालामनो जेरैबो पारफेक्ट नङा जाबा दा जा रायलायो आरोना जिखुनु जा बुजियो बेनो रायलायनो रोंसाबो जथेस्थ' बेनो दस्राफ्राथ' बिदिखौबो रोंबावा बुजिबावा Udah मानसि बोनो थाखाय मा खालामनांगौ बिसोर बे थरकाखौनो बिसोरना लस थांबाय मानसियाथ' लाबो नालाय खालामोना बेयाव मानसि माने गावबो लेट बानायोना जिनिसफोरखौ ओमफ्राय बेयाव मानसिफ्रा हाबा1 hour later. सनालिनि नै एग्जाम जोब्बाय ओमफ्राय मा लिरनो होनदों लिरनो हादों हायाखै हादों दा 6निफ्राय 10सिम ओमफ्राय लिरनो हादों हायाखै लिरनो हादोंनो मिथिला माबायदि लिरदों स' ओमफ्राय लोगोफोर आंहा दाबो भिडिअखौनो आपल'ड होनो मोनाखै आरोना स' न'आव थांनानैसो माबाहैनोसै आपल'ड हैनोसै आरो बेदरबो संहैबावनांगौ बोरायखौ संहोनांसिगोन बेदरखौहाय ओमफ्राय न'आव थांनानै आं भिडिअ आपल'ड हैनोसै आरोना स' दिनै एसे लेट जाबाय नानिनि एग्जाम दं आरो फुङावबो टाइम मोनासै आङो एसे इडिट खालामनो बाखि दंबावोमोन थांसै होनबा न'आवहाय थ' लांफैगासिनो दङ बिदि ओमफ्राय बेयाव गाइखेर नायलांनो दहाय दोननो थिनदोंमोन लाबोदोंना लाबोआखै मोनबा लांसै मोनाबा दाहाय माबानोसै
मोनोना मोना नायनोसै थ' होमबा लोगोफोर थ'बाय थादो न'सिम स' लोगोफोर मा होनोमोनलाय अबे थाङो ए लायनो थांदो गाइखेरखौनो मोनबोआसै आरोना सासे मा होनो बिदिखौ मा जायोमोनलाय आरो आंनि बियादै आरोना बेखौ लोगो मोनदोंमोन स' गाइखेरखौ मोनासै आरोना दाहाय बाजारनिफ्राय लाबोफादों बिदिया थंबा न'आव थांबाय थानोसै आं गाइखेर लाबोफाथों दा दादाखौ होनसो होननानै दामबालाय गैयालै गैया बेयाव सासे सिख्लाखौ सिनायनाय मोनदों आरोना आगोल जों क्लास गंसेयाव फरायनायमोन ना गसाइगावआव फरायफानायमोन बावबाय आङो बेखौनो मा नाममोन जोंनि क्लासनियाव सासे मानसि दं मिथिया रायलाया आरोना नुयो लोगो मोनो एखमबा मिथिला आं बावबायना गसाइगावआव फरायग्रामोन ना कासिक'त्रायाव जों ज' फरायनायमोन आं कासिक'त्रायाव फरायनाय बायदि मोनगासिनो दं आरो मानसिखौहाय मबाइलल' नङा मबाइलल' नायनाय ना थ' होमबा लोगोफोर न'आव थांग्रोनोसै आरो देखायबाय थानो लामाखौलाय दायो लोगो मोनफिनसिगोन लिरनो हादोंना हायाखै हादोंना हायाखै हादों माबायदि लिरनो हादों मा लिरनो मिसा सिनबोदोंमोन मानजों ओमफ्राय 1 2 3 खौ 40 लिरहोदों ओमफ्राय 6 निफ्राय 10 सिम लिरहोदों ओमफ्राय नों लिरनो हादोंना हायाखै yes boss हादों हादों दा हायाखैबा मा खालामनांगौ बुंगोन बिहुर बेसाबो बिहुर बेरलाबगोन बुगोन दा बुजाखागोन नै बिदि दाखालाम मबाइलखौ मानो खोख्लैखो आंखौ गियाखै हायाबा सनालिखौहाय लौथिजों दुम जै नाम्बारा 1 नाम्बार खम मोनबाय होनबाथाय हाजोबखानाय जिनिसखौ बावहैनांगौबा हायाखैबाथ' बुजाखागोन बुजिबाय दा आरो मामिजोंथ' अनजाखानाय नङा मामियाथ' होनखानाय थगायाखै दा थगायमाराखै दा फाक्का हाजोबदों दा हाजोबाबा मामिया मा होनामोनलाय गस्ला लाङा आरो अना औ आरो बुजागोनबो हायाबा दे हादों होनदों हादोंना हायाखै गावसो मिन्थिगौ हानायालाय न'आव हालांजोबदोंमोन खिन्थु उन्दैफोरना स्कुलफ्राव उल्थां फाल्थां स्पेलिंफोरा मिस्टेक खालामलाबायो फिसा होयो ओमफ्राय नों दानग्लि दांग्ला लिरग्रा खालामखायाखै दा एग्जामसो ना एग्जाम एनुवेल एग्जाम जाबाय दे स' गस्ला गानस्लाय होनानै लाग्रोसै ओमफ्राय ओंख्रि संसै र' आंबो स' लोगोफोर ड्रेस आरि गानस्लायखांबाय ओमफ्राय टमेट' गोरलै गोरलै दंना न'आव बेखौ खाना लानि आं र' बेदरजों संनि गोरलैया मिथियालां ओमफ्राय टेस्ट दङ बिबारा माबायदि बारदों चाइनिस वाव जा मोजां बारखादों नै नै सनालिनि लबारा इयावसो फैदों नुवाखै लबारा नोंना बेयावसो गबोदों आं माथो मिथिगौ मारै गदों बैयाव दोननाया संग्रायाव नैयावबो दंबावो खानाय खाग्रासो गाजर आरे हा सिंथि सालायबायहाय आंना जि सिंथि जाबायसो जाबाय ना दाहाय होगोन आं र' मबाइल बिगासिनो दङ ओमफ्राय आंनो मबाइलखौ नांगौ आरो औहाय र' दा होगोन फिथाइया मा बुस्थु आं मिन्थियाबा आरो गोमोन गैला गोथां गोजा जोबसै औ नै लोगोफोर टमेट'आ बेसेबां मोनबाय आरोना नै लकेल टमेट' स' लोगोफोर मोनबाय एवनोसै अमाजों लकेल टमेट' आरोना र' सामब्राम बानलु देनानै लाखाजोबनोसै बिनि उनाव जल्दि सुनानैहाय अराव संसै औ गेलेथ'दो मबाइल बिगासिनो दं नानिया ओमफ्राय आं मबाइलखौ आंनो नांगौ आरोना आं होनदोंमोन ना भिडिअ आंना एसे इडिट खालामनो दंबावो
जल्दि खालामसै संना लाग्रोसै बिनि उनाव माबानोसै आरोना स' आं जल्दि मावनानै लाग्रोसै ओमफ्राय दा दसे उनाव लोगो मोनगोन ना नङाबा बेखौ रायलायनो दा ओंखाम ओंख्रि संनाया लेट जागोन ओंखाम ओंख्रिथ' संलांखादों आङो ओमफ्राय अरावसो संनांगौ ना गेस गैया गेसाबा खयथायाव सफैयो मिन्थिया आरोना एगजाम टाइमावबो गेसा मानोबा जोबनानै होखो मिन्थिला स' मावनानै लाग्रोसै लोगोफोर दा लोगो मोनगोन दसे उनावहाय नै लोगोफोर अराव संनांबा बेदरखौ गेसानो दाबो सफैयाखै गेसानो सानदुंनानै सफैयो 12टा 1टा गाहामावसो अबस्था गाज्रि सान्दुं गोसाथार नै गामसासो खर'आव खाख्लुमना लाबाय आङो सान्दुंआ गोसाथारना ओमफ्राय आङो अदाब दङ मोनसे बैथिं लांग्रा खिन्थु हांगार जायोना ओंखायनो लांला आङो नांलायावनो संसै ओंख्रिथ' संलांखादों ओंखामबो बेदरल'खौलाय नांला संहैलायला आरोना बेयावनो संसै आं दसेनो जागोन गेस गैयाबाथाय बिदिनो जायो मोनायावबा संनो मोजां जायो हो ओमफ्राय सानावबा मोजां जाया मानो होनबा सान्दुंबाथाय सान्दुंआ दुङोना बिरादनो ओमफ्राय नैबे न'आव संजायो आरोना खिन्थु बाबाय आङो संहैनो ओमफ्राय नैबेयावनो दहाय आं संलांखादों नालाय ओंखाम आरिखौ बेखायनो बेयावनो संबाय आं खेबसेनो मानोथो न' सिङाव संबावनो आरो न'खौबो फोसाबखानांगौ आरोना गोबाव जाबायना बे संनाया आरो आं संबाबो खालि बायहेरायावल' सङोना आङो न'आव संनाय जाया बेखौनो फोसाबनाय जायाखै आरोना बेखौहाय मानो होनबा आरो गोजां बोथोर खाबोना ओमफ्राय दासो नै एसे गोलोम हाबदों माबा गरम रायलायनो जानलांला गरम हाबदों बायहेरायाव संबाय थाखायोमोन नोंसोर नुखायो आं न' सिङाव संखाया आरोना अराव संबाबो संनोसै जानोसैलाय आरोलाय माथोबाव खामानियाथ' मेरला दं मावनांगौ खिन्थु नायनोसै मा जायो मावनाय जायो ना जाया संना लागासै लोगोफोर ओरैबायदि सान्दुं गोसा बुंनांला आरोना नै मायदि जादों नै जा साइज नुबाय आरोना टमेट' गोरलैखौ होबाय आङो नै 2000 years later आरोना 1टा जालायलायबाय नुबाय आं जाखांलायनानै सुखांजोबलायलायबाय लोगोफोर नुबायना गेसा खयथायाव सफैदों 1टा जालायलायबाय आरोना दासो सफैदों जाखांनानै थोरसि लथा सुखांहां जाबायमोन आरोना आं एसे दंबावोमोन बेयावनो फैबाय आरोना ओमफ्राय भिडिअखौ लानो मोनासै मानो होनब्ला आं मबाइलखौ चार्ज होदोंमोन मबाइला आंना भिडिअ आपल'ड होनानै चार्ज गैलामोन आरोना बेनि थाखायनो स' ओमफ्राय आं मोनसे खोथा होननो नागिरदों आरोना बे खोथायानो जाबाय आं दि दाखालि मोनसे मा होनोमोनलाय भिडिअ हगारदोंमोन ना बे जों गामिनि खारनाया बेखौ हगारनायाव सासे मा होनो अनजिमा बर' आरोना इयो आंनो कमेन्ट खालामदों आरो होनदोंखि जेनेबा कन्टेन्ट नागिरना मोनाखै मालायखौ इदि होननानै बुंदों आरोना स' जोंहानि गामिनिनो ओमफ्रायो आङो बिब'बो जायो मानि थाखाय आङो बेखौ बानायदों होनब्ला मानि मानसिफ्रा गोमानानै दं नालाय जाहाथे सोरबाफोर नुबाय बायोबा खोन्थाहरथों इदि आरोना बड'लेण्ड रादाबाव होदों नालाय बड'लेण्ड रादाबावनो निउसावनो होखानाय स' बेखौलाय बानायनायावलाय माथो गाज्रि खोथा नङा होनब्ला आरो आंनिसो गोसो आं मा बानायो मा बानाया ओमफ्रायो हिन्जावना हौवा आं मिन्थिया आरोना जिखुनु जाया हिन्जावनि प्रफाइल ओमफ्राय भिडिअआव थांनानै नायदोंमोन आरोना आङो अनजिमा बर'मोन नामा ओमफ्राय खिन्थु बांसिन हौवानि माथोसो खोनादों आरोना माने रायलायनाय आवाजखौहाय आरोना हौवाना हिन्जाव आं मिन्थिला आरोना आं हमनो हायासै प्रफाइला हिन्जावनि ओमफ्राय रायलायनाया माने रावाहाय हौवानि बायदि खोनादों आरोना आङो स' हौवानि ना मानि आं मिन्थिला आरोना मिन्थिला स' बयबोथ' होदोंना स' बेयावलाय माथो गाज्रि खोथा नङा होनब्ला आजिखालिलाय इउटुबारफ्रा बिदिनो होखासै बेखौलाय माथो स' आंबो इउटुबार जाबाय नालाय बेखायनो आंबो होबाय बेयावलाय माथो गाज्रि खोथा बयबोथ' होयो सोरबा खारनाय सोरबा मानाय आंथ' रावखौबो आङो होफेराखैनो मोननै जाबाय आरोना आं होनाया सासे बे जोंनि गसाइगावआवनो हमजानाय ओमफ्राय बे नै जों गामिनि थांनाय बेखौल'सो होदों आं आरो आं माने होलाबायनोबो गिखायो आरोना मालायनिफोरखौहाय बिदि माने होलाबायफेरनायानो जाखाया स' आं गामिनिखाय होनाय जाबाय आरोना बेखौहाय गाज्रि मोनो ना मा मोनो आं मिन्थिला आरोना स' माथो होनबावनो होबाय आंबो होफ्लांबाय बेखायनो होनहरबाय खोमा बेबो मिन्थिला आरोना स' ओमफ्राय लोगोफोर आङो भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै बांद्राय गोलाव खालामबाय थाला बांद्राय गोलावबा नोंथांमोनाबो बर मोनो नङा होनब्ला स' ओमफ्राय थाबैनो नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनगोन दे लोगोफोर बाय बाय एन्ड लाभ इउ टेक केयार